लोगोफोर आं दिनैहाय खोथाखौ बुंगोन फेरेंगानि जिखिनि एनजिअ गोदान दानानै होनाय बिनि बारै बुंगोन। एनजिअ गोदाना दिनैहाय हाग्रायाव बन लाबोयोब्ला बिथांमोननिया जेबो जाया आरो न'नि थाखाय माबा मोनसे दंफां लायोबा बिथांमोननिखौ जेबो नाङा। फेरेंगानि लेखा नांगौना नाङा, डिएफअनि पारमिसन नांगौना नाङा बेखौबो जेबो लाया। बिसोरनि गोसो बायदि लायो, गोसो बायदि दोनो, गोसो बायदि बन लायो, गोसो बायदि थायो। नों आं जनसाधारन कुसुगाव एरियायाव जादों दै बे घटनाया। बे जाथाया कुसुगाव जागासिनो दं आरो कुसुगाव एरियानिफ्राय आंनाव फैगासिनोबो थायो, गोदान गोदान फैबाय थायो। फेरेंगाया गाज्रि मोननानै लाब गैया। मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव नोंथाङा मा खालामदों एनजिअफोरखौ, बैसोरो जुदि बन लायनो थाङोब्ला बिथांमोननि बना प्रुफ दङ दै रनजित फेरेंगा, नोंसोरनि बे प्रुफ दङ। आं बेखौ फट' क्लिपबो होबावगोन, फट'बो दङ आंनाव, बेखौ होगोन आं। जायनि न'आव दंफाङा दङ, बे दंफाङा मा, बे दंफांखौ जनसाधारन पाब्लिकफोरा जुदि लायोब्ला हमजायो, बुजायो। नोंनि एनजिअआ न'आव गय बारियाव गारनानै दोनोब्ला बेखौ मा फरेस्टआ थांनानै बोखांहैनांगौ ना बोखांहैनाङा? आरो जाय मानसिनि न'आव फट'आ बे दंफाङा दङ, बे दंफांखौ हमनांगौ ना हमनाङा, होबथानांगौ ना नाङा? खिन्थु होबथानो नागारै दिनै जायखिनि एनजिअ गोदानाव हाबनाय, गोजाम एनजिअखौ होनाखै आं, गोदान 2 माससोनि बे बोसोरसेनि सिगां हाबनाय, बोसोरसेनि सिगां एनजिअ गोदानाव जायफ्रा हाबनाय बिथांमोना माबोरै खामानि मावदों। बिथांमोना दंफां लायोब्ला बिथांमोननि दंफाङा आरामसेनो न'आव सफैगोन। जे पाब्लिकआ लाबोबाय बिथाङा गावजागोनबो, हयबा बुजागोनबो, हयथ'बा जेलाव थांनांगोन। थिगैनो दं बिसोर। खिन्थु बै आयेनाथ' बे जाय एनजिअ गोदानाव हाबनाय बिसोरबो न'बोथ' जानांगौ ना? मानो जायाखै दिनै? मानो बिसोरनि सायाव एक्सन लानो हायाखै फेरेंगाया? नोंथाङा फेरेंगाया जुदि नुवाखैब्ला आंनि भिडिअखौ नायनानै नोङो बे दंफांखौ नाय, नोङो मिथिबाय। आरो बन लायनो थांनाय मानसिफोरखौबोथ' नोंथाङा दाखालिथ' कुसुगावआवनो जानाय, आं मानाससो होनबाय थानो, बे मानासनि भिडिअ नङा बियो, कुसुगावनिनो। बे कुसुगावआवहाय दंफां बनल' लायदों बिथाङा। बन लाना फैनायाव बिथांनि थेलानिखौ दानफ्रुजोबनानै होजोबदों, खाथबना लाना फैनाय। बेखौथ' फाननो बा माबानो थाखाय लाबोआखैमोन। दिनै सेम बेफोरबायदि बिथांमोना आराम लाबोयो। बिसोरो बै जाय एनजिअ गोदानाव थाग्राफोर बिसोरो आरामसेनो न'आव लाबोयो, दोनफैयो। बिसोरनि थाखाय लामाया खुला, पाब्लिकफोरनि थाखाय खुला नङा। ओंखायनो नोंथाङा फेरेंगाया दबथायाब्ला आं दाखालि नोंसोरखौ आं बुंखादों, एनजिअ गोदानखौ आंनि आखायाव सप्ता खनसे हगारनानै हो, हायोब्ला नोङो आं मा खालामनांगौ खालामजोबगोन आं बिसोरखौ, मिथिबाय। आं माबोरै मा खालामनांगौ खालामगोन, आं बेखिनियाव गोहोआ दं, हायो। जेखियानो जादोला नोंथांमोना जेसेबां एनजिअ गोदान दङ, फेरेंगाखौ आं सांग्रां खालामबावदों आरो बिनि सायाव आं भिडिअखौ खालामबाय थागोन, लाबोबाय थागोन। जाय दंफां लाबोदों, जाय एनजिअ, एबार नेक्स्ट टाइमाव नाम मख'नाय जागोन। एबारावहाय दिनैनि बे भिडिअ नाम मख'ला आङो। ओंखायनो फेरेंगाया सांग्रां खालामना दोननाया मोजां। आरो मोननैसो खोथा दंबावो केसनि बारै, कुसुगावनि बिबो आर्टिफेक्सननि बिथाङा केसनि सोमोन्दै बिख' होननाय मासाव बिथाङा कर्टआव हाजिर जाहोनांगौ खननै। मानो हाजिर जाहैनांगौ? क'क्राझार डिस्ट्रिक्टआव केसा जोबदों अनलि 20 जन, अनलि 20 जननिल' जोबदों होननानै बुंदों। बेबो सोर बुंदों? उखिला बुंदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव अनलि 20 जननि एनडिएफबि केडारफोरनि केस जोबदों, ओमफ्राय जोबाखै, ओरैनो दङ। एप्रिल मासाव बिख'नि एप्रिल मासाव हाजिर जाहैनांगौ 5 तारिखआव, बिनि केसाबो उइद्र' जायाखै। मासाव खननै गाहाम जानांगौ बिथाङा, मा हिसाबाव जानांगौ? नोंथांमोना बुंबाय थादों, फेरेंगामोना बेफोरखौबो जेबो गुरुत्त' होआ, खालि बिसोरो माखौ गोसो होदों, सोरबाया दंफां लायनायखौ गावनांगौ, बुख्रुबनांगौ, मोसौ होना लाबोयोबा फैसा माने बिनांगौ। नोंथांनि एनजिअ गोदाना बिदि खालामगासिनो दङलै फेरेंगा, मिथिबाय। नोंनि एनजिअ गोदाना
बेथन होनो हादोंना हायाखै न'नि मोसौ होना लाबोबाय न'नि मोसौआ बांसिनानो कुसुगाव ओरैहाय गसाइगाव साइडनि फुरा रायमना साइडनि मानसि गोजा बिसोरो दिनैहाय बिथांमोना मोसौ होना लाबोबाय न'नि मोसौखौ हादानाव संसार जानाय मानसिफोर बिथांमोना दिनै आबाद मावनो होननानै लाबोयो बे मोसौखौनो सायावनो आरोबाव फैसा बिबावो मोसौ हालिसे होना लाङोबा 50,000 गाहाम बियोनो बे 50,000आ बहानिफ्राय बरनगोन ना नों हरगोन ना मागोन नोंनि एनजिअ गोदाना बिदि खामानिखौ मावगासिनो दं मिस्टार फेरेंगा आरो केसनि बेलायाव एनडिएफबिनि केसखौ नोंथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 20 जनल' अनलि 20 केडार बिथांमोननि केसआ उइथड्र जादों थिगानो जादों आं मोजां मोनदों जाय जायना 20 जननि केसआ उइथड्र जादों मोजां मोनदों किन्तु बाद बाकिया अनलि 20 जनल'थ' मानसि केस गैयाना जेसेबां दं बिथांमोननि केसआथ' मोनसेनाबो उइथड्रआनो जायाखै माबोरै जानांगौ जाखो गैयाब्लाबो 100-300 जनसोनि केडारनि उइथड्र जायोब्ला जों खोनासंनो मोजां मोनगौमोन दा 20 जननिल' हिसाब होदों बेबो सोर होदों उकिलसो होगासिनो दङ एनडिएफबिनि केडारफोरनि केसआ 20 जनल' उइथड्र जादों नामा माबोरै उइथड्र जानांगौ जाखो 20 जननिल' खमसे खम 300 जनसोनि जानानै हो अब्लाबो मोजां मोनगौमोन थेवबो जेखियानो जादोला 20 जननि उइथड्र केसआ उइथड्र जाबाय जोब्बाय मोजां मोनदों खोनानानै किन्तु आरोबाव बिख' होनाया आर्टिफेक्सननि बिथांनियाबो केसआ मासाव खुननै गाहाम हाजिर जाहैनांगौ होनबा आरो ओइच अन्थाव बिथांनाबो वारेन्ट फैबावदों दा मेघालयनिफ्राय बेफोरो केसआव जेलाव थांफिननांगोन ना मा गबिन्द बसुमतारी आं नोंखौ गबिन्दखौ होनबावगोन आं दिनैहाय ओइच अन्थावनि केसआव बे मा जाना फैदों वारेन्ट फैदों दा हमजाबावसिगोन बियो साननैसोनि उनाव सोजाबावसिगोन मा खालामगोन गबिन्द बसुमतारी अन्थावाथ' मैया दाखालिनि बिबोथ' केदार नङा बिबोथ' 16 बेट्सनि बिबो बेसेबांबा बिबो ओरैहाय माबानो भुटानाव ट्रेनिं लानाय मानसि बिबो दिनै बेफोरबायदिना केसआ उइथड्र जायाबा सोरबायदिना जाबावगोन बेफोरबायदि केस गिदिर उइथड्र जाग्रोआबा बे फिसा फिसौआ जाग्रोबाबोथ' जायो थिगानो उइथड्र जानायाथ' जालांबाय थानांगौ किन्तु बे गिदिरफोराबोथ' जानांगौ ना बिनि अनगायै अन्थावनि अनगायैबो गुबुनावबो दंबावो आं दिनै बेखिनि खोथाखौल' बुंबावबाय आरोबाव मैया दाखालिनि दिनाव मिस्टार प्रमद बर' नोंथाङा बिराद दुगा बुङो नोंथांनि इउपिपिएल सरकारानो माथो टेबोल सौख्रुबनाय टेबोल बुफायलायनाय माबोरै जानो मोनखो बेफोरो ना नोंथाङा नोंनि इउपिपिएलनि मानसिफोरखौ दबथायनो हाला नामा हायाबा हाया नोंथाङा रिजाइन होनानै इउजि ब्रह्म नोंथांनि इउपिपिएलनि मानसि नोंथांनिनो लिडार इउजि ब्रह्मनो होनानै हो नों सालायनो हाला नों सालायनो हाखानाय नङा ओंखायनो नोङो रिजाइन होदो रिजाइन होनानै इउजि ब्रह्मनो चिफ खालामनानै हो नोङो मिथिबाय गुबुनखौ होनाङा इउजि ब्रह्म नङाबा लरेन्स इस्लारि बिसोर सानैनि गेजेराव होनानै हो नों डिपुटि चिफबो थानाङा अनलि एमसिएल जानानैल' थाबाय थादो नोङो चिफ जानो समाया मिथिबाय नोंहा मावनो हानायनि गोहो गोरा माबा गैया मिथिबाय दबथायनो हानायनि पलिटिक्सआव बिदि बुलायनाया जायो जोंबो मिथिगौ शेयार बुफायनाय मानाय बेफोरबायदिया जायो भाइलेन्सखौ सोर खालामजेनखो नोंथाङा सान्ति सुक्ति होनना बुंदोंमोन दिनै गोजोन सुक्ति मोनब्ला नोंथांनि पलिटिसियानफोरानो नोंथांनि जिखिनि लिडारफोर जिखिनि केडारफोर दङ इउपिपिएलनि बाक्सायाव मानो दिनै बुलायलायखो मानो नोंसोर गावजों गावनो दिनैहाय नोंथांनि इउपिपिएल सरकारानोथ' पिस खालामग्रा पिस लाबोगोन होननानै बुंग्रामोन दिनै नोंथांनि अफिसावनो मानो बिदि बुग्लायबावखो नोंथाङा एसेबो गियानाव गैयाना नोंनाव प्रमद बर'नाव एसेबो खर'आव हाबाखैना लाजिनायबो मोनाखैना नों बहा लाजिनाय मोननो हारसानि एसे हारसानि गियाना नोंनाव बारा दङ नालाय ओंखायनो नों बे बर'जों बर' बुलायनायाव आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया बेखिनि खोथाया नोंहा साननाया दङ आं गाज्रि लेंगुवेजजों होनाखै गुबुन बायदि गुबुनफोरा नोंखौ बिराद गाज्रि होनबावगोन मिथिबाय थ' नोंथांमोना आं भिडिअआ दिनै बारा गोलाव खालामला आरो भिडिअआ एथाराब खासबो नङा हिसाबै आं दिनै बेखिनिखौनो गुसुङै बुंनानै दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि